हाग्रा बिफाननि मोनसे गिदिर जाफुंसारनाय। तामुलपुर हाग्रा बिफाननि आरो काउरबाहा पुलिसनि नाजानायाव दंफां आरो दंफां मिल जब्द। आयेननि बेरेखायै गोबां लाख रांनि दंफांजों लोगोसे गोबां रांनि दंफां हाग्रा मिलफोर बोखांदों। तामुलपुर रेन्जनि सिङाव थानाय काउरबाहायाव हाग्रा बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव गंथाम आयेन बेरेखा दंफां मिलफोरखौ बोखांदों आरो गोबां रांनि दंफां हाग्रा मिलजों लोगोसे गोबां बेसेन गोसा दंफां बोखांनो हादों। मख'नो गोनांदि तामुलपुर रेन्जनि रेन्जार कामेश्वर बड'नि दैदेननायाव मोनसे हानजाया गोलाव साननिफ्रायनो आयेननि बेरेखायै दंफां हाग्रा मिलफोरखौ बोखांबोबाय थाबोदों। थिग बेबायदिनो दिनैबो काउरबाहायाव आयेन बेरेखायै दंफां हाग्रा मिलफोरखौ बोखांनायाव जाफुंसार। हाग्रा बिफाना गंथाम मिलफोराव आयेन बेरेखायै दंफां हाग्रा मेसिन खर' जेनेरेटर मिलफोरजों लोगोसे गोबां लाख रांनि दंफांफोरखौ बोखांनो हायो। बे समाव रेन्जार बिथाङा मा फोरमायखो मिथिना लानि। আমি আজি আমাৰ নিচেই পুৱাই আমি এই কাউৰবাৰা অঞ্চলত আমি আমাৰ যি গোপন সূত্ৰৰ মানে আমি চ'ৰ্চ লাভ কৰি আমি আমাৰ কাউৰবাহাৰ আউটপোষ্টৰ পুলিচ আৰু প্লাছ আমাৰ কুমৰিকাটা ৰেঞ্জৰ ষ্টাফো আছিলে আৰু আমাৰ তামোলপুৰৰ ষ্টাফ আছিলে। আমি একেগোট হয় আমি নিচেই পুৱাই মানে আমি ৰেড কৰিলোঁ এইখিনি জেগাটো। ইয়াৰ পিছত আমি এতিয়া 3টা অবৈধ মানে কাঠফলা মিল আমি জব্দ কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ। এই মিলৰ লগতে আমাৰ জেনেৰেটৰ মিলখিনি আছিলে আৰু কিছুমান চনটিম্বাৰ আৰু লকছখিনিও আছিলে। ভৱিষ্যতে চলাব নেকি আৰু? হয় আমাৰ সেইটো অনাগত দিনতো চলি থাকিব। মই যিখিনি মানে সেই অবৈধ মিলৰ যিখিনি মানে ইলিগেল কাম কৰি আছে তেখেতসকলক মই ক'ব বিচাৰিছোঁ আপোনালোকে অতি সোনকালে এইটো বন্ধ কৰক, বেন কৰক, নহ'লে আমি কঠোৰৰ ওপৰত কঠোৰ মানে পদক্ষেপ ল'বলৈ সক্ষম হ'ম। হয় মোটামুটি এইটো আমাৰ 4-5 লাখ টকা হৈ যাব পাৰে এইটো কমেও। मोनसे गोजोनथाव फोसावथाय बैसागु फोरबोनि रंजाथाय समावनो फरायसा आरो फरायसुलिफोरनि थाखाय बावखुंग्रि फोरबोआ लानानै फैदों मोनसे बादायलायनाय। 11थि बावखुंग्रि खुंफुं आफादा फरायसा आरो फरायसुलिफोरनि थाखाय लानानै फैदों एसे राइटिं कम्पिटिशन। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय बैसागु रंजाथाय फोरबोआव बावखुंग्रि फोरबोआ टुरिज्म डेभेलपमेन्ट पटेन्शियल इन बड'लेण्ड टपिकखौ लानानै बे एसे राइटिं कम्पिटिशनखौ खुंगोन। बे कम्पिटिशनाव जायनो सेथि मासियाव देरहानो हायो बिथाङानो नोगोद 25,000 रां बान्था मोनगोन। बेफोरबादिनो नैथि मासियाव जायनो देरहानो हायो बिथाङानो नोगोद 15,000 रां बान्था मोननो हागोन आरो थामथि मासियाव जायनो देरहानो हायो बेनो 10,000 रां बान्था मोनगोन। बावखुंग्रि फोरबो खुंफुं आफादा बादायगिरि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय माखासे नेमखान्थिफोरबो होखादों। बेफोर नेमखान्थिफोरनि गेजेराव दं सासे फरायसा बादायारिया 18 बोसोर बैसोनि गोजौआव कलेज एबा इउनिभार्सिटि फरायनाय जानांगोन आरो बे फरायसा बादायारिया बिटिआर ओनसोलनि जाथारनांगोन आरो बादायारिया बैसोनि फोरमान बिलाइ जेरै 10 थाखोआव फरायनाय एडमिट कार्ड एबा आधार कार्डखौ जमा होथारनांगोन। फरायसा बादायारिया गावनि जानबुं नाम्बारखौबो होफानांगोन आरो बे एसे राइटिं कम्पिटिशनाव इंराजि एबा बर' रावजों 800निफ्राय 1000 सोदोब लिरनांगोन। फरायसा आरो फरायसुलि बादायारिफोरनो बेखौबो मिथिहोनाय जायदि फोरमान बिलाइ जमा होनाया फैगौ 10 एप्रिलाव जोबथा जागोन आरो बे एसे राइटिं कम्पिटिशननि फिथाइखौ फैगौ 12 एप्रिलाव फोसावगोन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 9678278934 9395532495 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन। हाग्रा बिफाननि मोनसे गिदिर जाफुंसारनाय। तामुलपुर हाग्रा बिफाननि आरो काउरबाहा पुलिसनि नाजानायाव दंफां आरो दंफां मिल जब्द। आयेननि बेरेखायै गोबां लाख रांनि दंफांजों लोगोसे गोबां रांनि दंफां हाग्रा मिलफोर बोखांदों।
तामुलपुर रेन्जनि सिङाव थानाय खावरु बाहायाव हाग्रा बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव गंथाम आयेन बेरेखा दंफां मिलफोरखौ बोखांदों आरो गोबां रांनि दंफां हाग्रा मिलजों लोगोसे गोबां बेसेन गोसा दंफां बोखांनो हादों। मख'नो गोनांदि तामुलपुर रेन्जनि रेन्जार कामेश्वर बड'नि दैदेननायाव मोनसे हानजाया गोलाव साननिफ्रायनो आयेननि बेरेखायै दंफां हाग्रा मिलफोरखौ बोखांबोबाय थाबोदों। थिग बेबायदिनो दिनैबो खावरु बाहायाव आयेन बेरेखायै दंफां हाग्रा मिलफोरखौ बोखांनायाव जाफुंसार। हाग्रा बिफाना गंथाम मिलफोराव आयेन बेरेखायै दंफां हाग्रा मेसिन खर' जेनेरेटर मिलफोरजों लोगोसे गोबां लाख रांनि दंफांफोरखौ बोखांनो हायो। बे समाव रेन्जार बिथाङा मा फोरमायखो मिथिना लानि। আমি আজি আমাৰ নিচেই পুৱাই আমি এই কাউৰবাৰা অঞ্চলত আমি আমাৰ যি গোপন সূত্ৰৰ মানে আমি চ'ৰ্চ লাভ কৰি আমি আমাৰ কাউৰবাহাৰ আউটপোষ্টৰ পুলিচ আৰু প্লাছ আমাৰ কুমৰিকাটা ৰেঞ্জৰ ষ্টাফো আছিলে আৰু আমাৰ তামোলপুৰৰ ষ্টাফ আছিলে। আমি একেগোট হৈ আমি নিচেই পুৱাই মানে আমি ৰেড কৰিলোঁ এইখিনি জেগাটো। ইয়াৰ পিছত আমি এতিয়া 3টা অবৈধ মানে কাঠফলা মিল আমি জব্দ কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ। এই মিলৰ লগতে আমাৰ জেনেৰেটৰ মিলখিনি আছিলে আৰু কিছুমান চনটিম্বাৰ আৰু লকছখিনিও আছিলে। ভৱিষ্যতে চলাব নেকি আৰু? হয় হয়, আমাৰ সেইটো অনাগত দিনতো চলি থাকিব। মই যিখিনি মানে সেই অবৈধ মিলৰ যিখিনি মানে ইলিগেল কাম কৰি আছে তেখেতসকলক মই ক'ব বিচাৰিছোঁ, আপোনালোকে অতি সোনকালে এইটো বন্ধ কৰক, বেন কৰক, নহ'লে আমি কঠোৰৰ ওপৰত কঠোৰ মানে পদক্ষেপ ল'বলৈ সক্ষম হ'ম। হয়, মোটামুটি এইটো আমাৰ 4-5 লাখ টকা হৈ যাব পাৰে এইটো কমেও। मोनसे गोजोनथाव फोसावथाय बैसागु फोरबोनि रंजाथाय समावनो फरायसा आरो फरायसुलिफोरनि थाखाय बावखुंग्रि फोरबोआ लानानै फैदों मोनसे बादायलायनाय। 17थि बावखुंग्रि खुंफुं आफादा फरायसा आरो फरायसुलिफोरनि थाखाय लानानै फैदों एसे राइटिं कम्पिटिशन। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय बैसागु रंजाथाय फोरबोआव बावखुंग्रि फोरबोआ टुरिज्म डेभेलपमेन्ट पटेन्शियल इन बड'लेण्ड टपिकखौ लानानै बे एसे राइटिं कम्पिटिशनखौ खुंगोन। बे कम्पिटिशनाव जायनो सेथि मासियाव देरहानो हायो बिथाङानो नोगोद 25,000 रां बान्था मोनगोन। बेफोरबादिनो नैथि मासियाव जायनो देरहानो हायो बिथाङानो नोगोद 15,000 रां बान्था मोननो हागोन आरो थामथि मासियाव जायनो देरहानो हायो बेनो 10,000 रां बान्था मोनगोन। बावखुंग्रि फोरबो खुंफुं आफादा बादायगिरि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय माखासे नेमखान्थिफोरबो होखादों। बेफोर नेमखान्थिफोरनि गेजेराव दं सासे फरायसा बादायारिया 18 बोसोर बैसोनि गोजौआव कलेज एबा इउनिभार्सिटि फरायनाय जानांगोन आरो बे फरायसा बादायारिया बिटिआर ओनसोलनि जाथारनांगोन आरो बादायारिया बैसोनि फोरमान बिलाइ जेरै 10 थाखोआव फरायनाय एडमिट कार्ड एबा आधार कार्डखौ जमा होथारनांगोन। फरायसा बादायारिया गावनि जानबुं नाम्बारखौबो होफानांगोन आरो बे एसे राइटिं कम्पिटिशनाव इंराजि एबा बर' रावजों 800निफ्राय 1000 सोदोब लिरनांगोन। फरायसा आरो फरायसुलि बादायारिफोरनो बेखौबो मिथिहोनाय जायोदि फोरमान बिलाइ जमा होनाया फैगौ 10 एप्रिलाव जोबथा जागोन आरो बे एसे राइटिं कम्पिटिशननि फिथाइखौ फैगौ 12 एप्रिलाव फोसावगोन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 9678278934 9395532495 जानबुं नाम्बारनि गेजेरजों